जोबोद हामबाय आं नोंथांमोनहा नायनानै सिनायखानाय जानांगौ बिराद फिसा जाबाय जानाय लोंनाय उन्दुनाय थानाय मावनाय जेबो थिग गैया माने नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना हेल' लोगोफोर गुड मर्निं बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयैया दिनै ब्लग लाना फैबाय आरोना ओरैनो फिसा माने फोथाराव फैदोंमोन आरोना खोथियाखौ नायनो जोंनि खोथिया फोनायखौ माबायदि जादों होननानै नैयाव गय गायदों आरोना न' खाथिनि गय गायना दोनदों ओरैजाय ओमफ्राय खोथिया नै बियो बैसानि आरोना जाय नैबे बारि लाहानि आरोना मालिकनि जोंनि न' खाथिनि ओमफ्राय जोंना बैनि आरोना गैया एसेल' जोंना ओमफ्राय दाथ' फेसबुक आरो इउटुबाव मोनसे ट्रेन्डिं सोलिगासिनो दङ आरोना नोंथांमोनाथ' बयबो नुबायबो दङ जानो हागौ बेखौबो नोंथांमोननो एसे लास्ट भिडिअ माने क्लिपाव सोनानै होगोन आरोना नैबे भिडिअखौ नायनानै लाग्रो ब्लग भिडिअखौ फार्स्टआवनो ससे ब्लगखौ बेनिफ्राय लास्टाव नायनानै लायोबानो जाबाय आरोना रसमा ब्रह्म ना मा होनो नोंथांमोनाथ' बयबो मिथिखाबाय हाबा जादोंमोन होननानै सिगां ओमफ्राय दा माने खारनानै दंहैयो होननानै बुंनाय मोनबाय दङ आरोना पस्ट बा सोरबा हौवाजों खारदोंबो होननानै बुङो बा अबेबा खारना दंहैयोबो होननानै बुङो जेबो क्लियार मोनथ'वाखै आरोना दासिमबो ओमफ्राय खोथियाहा बेनो आरोना जोंना नैबेनो ओमफ्राय बे न' खाथिनि आरोना नै दाउ माबा अखा हानानै माने माबायदि जाजोबखो नै जायगा जायगा ओमफ्राय नै जोंना हायाबो गैया बारा ओरैजाय नै ओरैजायनो आरोना जोंना हाया ओमफ्राय बिराद अखा हाबाय दंमोन दै दासो बिराद बारबो बारलांबाय अखाबो हालांबाय ओमफ्राय हाजोआव दासिमबो अखा हाबाय दं नै गुफुर जाजोबना दं ओरैजाय नै ओरैजाय जोंना न'आ बिदिब्ला नैबे रसमा ब्रह्मनि नैबे ससे भिडिअखौ नायनानै लादो आरोना बेफोरबायदि प्रब्लेमा माने बुंनो हाया आरोना नाथाय माब्लाबा समाव आंबो बुंनांनो हागौ जोंनि बर' हारियाव जौ लोंनानै गोग्लैसोनाय गोबां दङ गावनि न'खरखौ साननो रोङै गावनि फिसाया मा मोनजादों मा मोनजायाखै गावनि हिनजावा मा लुबैदों मा लुबैयाखै बेफोरखौ मिन्थिनो रोङै गोबां दं आंनि न'खरावबो दं लोगोफोर बेबायदि जौनि प्रब्लेमा आरोना आं उन्दैनिफ्रायनो खस्थ' मोनबोदों जौ लोंनाय न'खरनि थासारिया माबायदि जायो बेखौहाय दासिमबो जोबनो थाङाखै सरि जोंबो माब्लाबा बुंनांनो हागौ जे आंनि लाइफनि काहानि आं गोबां खुसियाव थानो नाजायो मा खालामनो मालाय लोंथारोबा ना सोलायहोनोनो हायाबा नाथाय आंनाव माब्लाबाबो बेबायदि गाज्रि डिसिसन गैया जे बेबायदि आं माब्लाबाबो साना आं मोजां मावनानै देखायनो थाखायसो लामा लाबाय थायो आरो आं बयखौबो बुङो जे बेफोरबायदि प्रब्लेम जानानै खारग्राफोर दङबा दाखार आरोना सान गावनि फिसा गावनि न'खर नोंनि हौवाया गाज्रिबा नों गाज्रि जानो हाया जेन'बा नोंनि न'खरा नोंनि गासिबो जाथि खुरमायानो गाज्रि जानो हाया नङा होनबा सासे नङा सासे नोंखौ सापर्ट होग्रा थायो बेनिखायनो बेफोरबायदि डिसिसनखौ दाला आरोना नों सोलाय जेनेबा नों मोजां मावनानै देखाय आरो हौवाखौबो सोलायनो खाबु हो बेनो आरो सोरहाबाफोर फिसा बिदि फरायफुनाय समाव बेबायदि न'खराव प्रब्लेम जादोंबा गोसो बायनो नाङा आरोना खस्थ'आ मोनखागोन जुदि फिसायानो जुदि बुजिथाराब्ला माथो खालामनो फिसानि फारसे सान नोङो जेब्लायबो आं फोरोंगोन आं बे फिसाखौ गोरों खालामगोन आं बे फिसाखौ खस्थ'यैबाबो आंनो ओंखाम दा मोनजाथों बेबायदि आं फोरोंगोन बेबायदि साननांगौ बाट नों गावनि फारसेल' साननाङा आंनि संसारा मानो बिदि खस्थ' आं मोजां लामा नागिरनोसै बिदि फिसाफोरखौ गारनानै न'खरखौ गारनानै बेबायदि डिसिसन लानाङा आरोना गाज्रि डिसिसन लानाङा मा बुंबावनो आरो बेनोसै प्रब्लेम थायो सोरनिबा न'खराव बेबायदिनो थाखा फैसा बांसिनानो थाखा फैसानि थाखाय प्रब्लेम जायो खोथा मिलायलायै अनलायनाय गैयै बिदियावहाय नाथाय जुदि बिसिबो फिसायबो गोरोबलायोबा थाखा फैसाया फैयो आरोना नोंबो बेबो हेल्प खालामो खोथा मिलायलायो दंबा दं गैयाबा गैया बेफोरबायदि मिलायलायोबा थाखा फैसायाबो फैयो खस्थ'यैबाबो दिनै ग्रोब गाबोन ग्रोब बेबायदि मिलायलाङो स' माथो बुंबावनो
बेनोसै गासैनिबो गोसोआ थिग जाजोबा एखे जाजोबा सोरनाबा माने हठाৎ सानस'नो हायैयाव गोरोन्थि मावफ्लाङो गाज्रि मोननो नाङा दिनै आङो बेफोरनि बेलायाव खोथा बुंबाय आरोना सोरबा सोरबा बुंलायगोन गावखौ सानाखै नोंबो बेबायदिनो जागोन सानसे बेफोरो गासिबो इसोरनि माया इसोरा जा होयो बेनो आरोना इसोरा मा लिरनानै दोनदों बेनो जालाङो आरो जा जायो बियो गासिबो मोजांनि थाखाय जायो होननानै बुङो नाथाय बबेबा खामानियाव नोंनि रागा जोंनानै नोंनि कन्ट्रल खालामनो हायैयाव जाफ्लाङो बियो मोनसे एक्सिडेन्ट बायदि जों साननानै लानांगौ जायो मा जुग जालांखो हमनानै मोनला आरोना हाबा जानायफोरखौसो खारनाय खोनाबाय थासै खारनाया खारो हाबा जायियाबो खारो ओमफ्राय माने हाबा जायिफोरखौथ' माने इमान बेफोरबायदि दावराव जाया नालाय हाबा जानो गोनांखा जायो नालाय सिख्लाफोर खारनायफ्रा ओमफ्राय माने हाबा जानानै खारनायफोरखौ माने गाज्रि खोनायो नालाय बेखायनो ससियेल मिडियायाव गोसारो आरोना बेनोसै दिनैनि भिडिअआ आपडेटबो होखाबाय आरोना दिनैनि ब्लगाव बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन आंखौ नेनानै थाबानो जाबाय आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक कमेन्ट शेयार आरो साबसक्राइब खालामनो दाबाव आरोना लोगोफोर बिदिब्ला नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय